फाइनालि लोगोफोर अलखामोननि न'आव दायो हाबनोसै जोङो बिथांजोआ अलखानि भिडिअखौ ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो जाहैदों बिहावजों मोसानायखौ गुबुननियाथ' बिहाव बिखुनजो बिहाव बिहामजो बिदि मालाबाबो हाया आरो बारा इन्टारेस्ट खास जालाया बिसनिया जाहैबाय ओरैबायदि खास इन्टारेस्टिं आरो दायो नोंथांमोना नायलांदो लोगो हमलांसै जुलिया जोंना पार्टनारा सहैग्रोबायानो न'आ बेनो आरोना न'आ नै अलखानि न'आ बेनो ओमफ्राय जोंबो लोगो हमलांसै दसे दायो हाबो अलखाया दुगैगासिनो जोंजों लोगोसे नै आबौ जागोन ना बेहा रेडि जाना दङ ओमफ्राय आबौजों डान्स खालामो जाहैदों आबौ नोंजों जि मोजां माबा आबौ नोंजों मोसाजोबो नै एसे सानैया जों बिथांजों मोसानो होननानै लोगो हमलांबाय आरो मोजां मोनो आं मोसानो रोङाखै आबौआ मोसाया आरोना खाथियाव मोसाना होनांगौ गोसोबा ओमफ्राय आबौआ नायग्रा आरो खाथियावनो लोगो मोनलांनाय हिसाबै हाबनानै नायलांनो होननानै जोंबो हाबफैनाय जाबाय आरो स्टेसन खाथियानो जायो गोजान जाया ओमफ्राय जोङो टाइमबो जाथ'वाखै नालाय ओंखायनो हाबलांनो होनना हाबबाय आरो थांना फैबाय बिराद गुसु थान्दा बिराद गुसु दुगैदोंनो अलखाखौ दसेनि उनाव देखासिगोन दे सासेया सिन्था बेनो एकदमबारे आं माबाजों अलखा बियावजों मोसागोन मोसायोनो बियो मोसायो